Mamaखौबो बाबाखौबो आबैखौबो आबौखौबो बाब मालाय खर'ना एफा बुरजा खुलुमदों मालाय नोंलाय Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मोनथिखाबाय जानांगौ थाम्बनेल बा टाइटेलाव नायनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासे नायलांदो लोगोफोर ओमफ्राय फै जों दिनैनि आपडेटखौ मोनथिनो लानि ओमफ्राय दिनैनि आपडेटआ जाहैबाय लोगोफोर एसे दुखुनिसो बाथ्रा मानो दुखुनिसो बाथ्रा होननानै बुंदों होनब्ला आं मैयासो बे भिडिअखौ आपडेट होदोंमोन मोनसे सासे एलपि स्कुलनि मास्टार एबा सार फोरोंगिरिया दिनै जोंखौ हरखाब नागारना थांमारबाय ओमफ्राय बे सारखौ सिनायाबा नोंथांमोननो आङो स्क्रिनाव फट' होनो हागोन ओमफ्राय बे सारनि मुङानो जाहैबाय फेसबुक पेजआवहाय kailas diju होननानै जों मिथिनो मोनोमोन ओमफ्राय दा बिथाङा हरखाब एक्सिडेन्ट जानानै एबा जाब्रबथाय जानानै दा मैयासो खबर मोनदोंमोन जे जोंना नैबे साराहाय जाब्रबथाय जादों बाइकजों बेखौ जों मैयासो मोनथिनो मोनदोंमोन ओमफ्राय दिनै नै खोनानो मोनबाय जे सारा जोंखौ हरखाब नागारनानै थांबाय होननानै जों मोनथिनो मोनबाय दासो आङो फेसबुक नायनायाव बे खौरांखौ मोनदों ओमफ्राय बे खौराङाव लिरना होदों जे नोंथांमोननोबो आङो फरायना देखायनि नोंथांमोना बेखौ नायना लागोन नोंथांमोना नुबाय ओमफ्राय बेयाव सोर हगारदों होनना बुङोब्ला बेयाव अरन कसारी अफिसियेल फेसबुक पेजआ बेखौ आपल'ड खालामना लिरना होदों जे आदाया दिनै हरखाबनो जोंखौ नागारना थांमारबाय बिथां बायदि फोरोंगिरिखौ खोमा नांनाया थारैनो जों बर' हारिनि थाखाय सुख'हायै खहा जानानै थालांबाय रेप आदा होननानै लिरना होदों ओमफ्राय आंबो जोबोद दुखु मोनदों सारा ओरैबायदि मोजांमोन जों मोगथाङाव लोगो मोनलायाखैबाबो बिनि भिडिअफोरखौ नायनानै आङो जोबोर मोजां मोनोमोन मानो होनना बुङोब्ला बियो उन्दै गथ'फोरखौ जोबोर मोजां फोरोङोमोन बुजायोमोन ओमफ्राय सारा दिनै अबथिरा बेबायदि गावनि जिउखौ नागारनांनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्रायबो जोबोद दुखु फोरमायहरबाय लोगोफोर मानो होनबा आंबो बिराद फल' खालामोमोन सारखौ ओमफ्राय मा होनबावनो आरोना ओमफ्राय नोंथांमोना सारखौ सिनायाब्ला आङो नैबे सारनि भिडिअखौ ससे होना होगोन नोंथांमोना बे सारनि भिडिअखौ नायना लानो हागोन ओमफ्राय नोंथांमोना फट'खौबो नायना लानो हागोन फट'खौबो होना होगोन आं ओमफ्राय मा होनबावनो आरोना सारा बेबायदि हरखाबै जिउ नागारनांगोन होननानै आं सानाखैमोन ओमफ्राय खाफालनि लिरनाय होनना बुंनांसिगौ आस'खान्दा जिउ सारा मा खाफाल लाना फैयामोन बेखौ गसासो मिथिसिगोन दिनै आस'खान्दा गावनि जिउखौ गारनांबाय ओमफ्राय आं बारा जेबो बुंला जिखुनु जाया नोंथांमोना नैबे सारनि भिडिअखौ नायना लाबानो जाबाय ओमफ्राय आङो फट'बो होना होगोन बिदिबा नैबे भिडिअखौ नायना लादो लोगोफोर खुलुमदों सोरखौ नों मामाखौ नोंलाय आबौखौ नोंलाय मामाखौ नोंलाय नों सोरखौ खुलुमदों हा खुलुमाखै मामाखौ खुलुमदों ए नोंलाय कर'ना सोरखौ खुलुमदों मामाखौबो बाबाखौबो आबैखौबो आबौखौबो बाब मालाय खर'ना एफा बुरजा खुलुमदों मालाय नोंलाय आबैखौ आबौखौबो नोंलाय आङो मामाखौ खुलुमदों मामाखौ आबौखौ खुलुमदों बास गुड नोंलाय आइखौ नै मालाय बेसो आइ होनदों नोंसोर सब मामा होनग्रा गोजासो ओमफ्राय नोंथांमोना नैबे सारनि भिडिअखौ नुनानै माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना हरबा जाबाय ओमफ्राय नोंथांमोननिसिम मोनसे गुरै खावलायहरनाय जाहाथे सारनि नैबे जिउमाया सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनहैथों होननानै नोंथांमोनाबो इसोरनि खाथियाव आर'ज खालामहरबानो जाबाय ओमफ्राय आंबो भिडिअखौ बारा गोलाव खालामनो लोगोफोर भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम ओमफ्राय थाबै लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ बाय